खुलुमबाय गिबियावनो बर' रादाब नायनानै मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। हाग्रामा महिलारी बिथाङा मैया गोबां रोजा रोजा रायजो राजाफोर आरो दोलोनि दैदेनगिरि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य आरो गोबां दैदेनगिरिफोरखौ लानानै बिटिसिनि मावफुं सोद्रोमा महरै समायखिरा लाबाय आरो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा महरै रिहन दैमारि बिथाङाबो गावनि समायखिराखौ लायो। बेजों लोगोसेनो मिथिनो हानाय बादिब्ला गासै सा 8 बिजाथिफोरा बिबानखौ मोननो हादों। बिथांमोना जादों फारियै सालाकाथि बियाबनि बिजाथि देरहासात बसुमतारी, सराइबिल बियाबनि बिजाथि मृत्युन्जय नार्जारी, धोनस्री बियाबनि बिजाथि प्रेस मोसाहारी, काजलगांव बियाबनि बिजाथि पानिराम ब्रह्म, कुमा बियाबनि बिजाथि एमडि आन्ताज आली, निसमा बियाबनि बिजाथि जेम्स मोसाहारी, सरन बर' आरो श्यामसुन्दि बिथांमोना बिबानखौ मोननो हादों। मैयानि सानाव गोबां अखा हादोंब्लाबो अखाखौ नेवसिनानै गोबां रोजा रोजा रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव बिपिएफनि समायखिरा लानाय हाबाफारिया मोजाङैनो जोबनानै थाङो। मोनानि खोमसि खाबुखौ लानानै बरपेटा हावलि राजा लामायाव डकाइतनि उदखार। मिथिनो हानाय बादिब्ला सासे सनानि गहेना दाग्रा गलादारखौ सिनायनो हायै सानै सेंग्राया उनजों फैनानै बेगाव गहेना दानानै लाबोनाय सना थानाय बेगखौ सिख'नो नाजानायाव गलादारा हायाव गोग्लैयो आरो बेगखौ सिख'नानै लानानै थाङो। गलादारा मिथिहोनाय बादिब्ला बे खावनानै लांनाय बेगाव 12 लाख रांसोनि सनानि गहेनाफोर आरो 5,000 रांजों लोगोसे एटिएम कार्डफोरबो दंमोन होननानै फोरमायदों। डकाइतनि हान्जाखौ पुलिसा नुहुरनायनि उनाव खारबोनानै होसोदोंमोन, नाथाय हमनो हायासै। खोमसिया साग्लोबनायनि थाखाय बिसोरखौ मोजाङै सिनायनो हायासै होननानै फोरमायदों गलादारा। बे जाथायखौ लानानैनो दायो डकाइतफोरखौ नागिरनानै हमनांगौनि थाखाय थानायाव एजाहार होबाय होननानै फोरमायदों भुगिनांनाय गलादारा। बिहाराव गोबां अखा, बारहुंखा आरो गिख्रंथाव सारअन्थाइ गावनायनि जाहोनाव गुबुन गुबुन ओनसोलनि खमैबो 10 सुबुंफोरनि जिउ खहा जायो। 13 सुबुंफोरा गोब्राबैनो जोखोम जादों। बे जिउ खहा जानायफोरखौ सोनाब चम्पारन, भोजपुर, जहानबाद, किशनगन्जनि होननानै सिनायथि होदों। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला सोनाब चम्पारनआव 2, भोजपुराव 1, जहानबादाव 1, किशनगन्जआव 1 आरो अरबलाव 2नि जिउ खहा जायो। उदालगुरिनि डिमाकुसियाव गिख्रंथाव जाथाय। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव फिन आरोबाव सासे सुबुंनि जिउ खहा जादों। जिउ खहा जानाय सुबुंखौ 2 नं बामोनजुलिनि हरेश्वर दास होननानै सिनायथिनो हादों आरो मिथिनो मोननाय बादिब्ला हरेश्वर दासआ फोथाराव मोसौ लायनो थाखाय थांदोंमोन, नाथाय बे समावनो हरखाब हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव अबथिरायै जिउ खहा जायो। बे जाथायखौ खौरां मोननाय लोगो लोगोनो डिमाकुसि पुलिस आरो हाग्रा बिफाननि मावथिफ्रा जाथायसालियाव थांनानै खौरां लाहैयो। राज्य सरकाৰৰ পৰা BTC প্ৰশাসনে যাতে BTC ৰাইজৰ বাবে কাম কৰিব পাৰে, ৰাজ্য চৰকাৰৰ ফালৰ পৰা আমি সম্পূৰ্ণ সহায় আৰু সহযোগিতা আগবঢ়াম। আমাৰ BTCৰ নতুন প্ৰশাসনৰ লগত আলোচনা কৰি তেওঁলোকৰ লগত আলোচনা কৰি আমি দিব লাগিব, কাৰণ তেওঁলোকে আজি মাত্ৰ দায়িত্ব পাইছে। গতিকে অহাকালিৰ ভিতৰতো তেওঁলোকে লিষ্ট এখন বনাই দিব নোৱাৰে। গতিকে BTCৰ 6 লাখ লোকে অৰুণোদয় পাব। আগত যি তালিকা আমি বনাইছিলোঁ, ডেফিনেটলি নতুন BTCয়ে তাত অলপমান বিবেচনাও কৰিব। সেইবাবে অৰুণোদয় হওক, মহিলা উদ্যমিতাই হওক, ৰাজ্য চৰকাৰৰ আঁচনিসমূহ আমি BTCৰ লগত আলোচনা কৰি ৰূপায়ণ কৰি 2-3 দিন তেওঁৰ দায়িত্ব লৈ লওঁ। অহা সপ্তাহত আমি এই বিষয়ে আলোচনা কৰিম। লেণ্ড ছাবজেক্ট BTCৰ ওপৰত আছে। BTCৰ ভিতৰত ৰাজ্য চৰকাৰে এভিকশ্যন চলোৱাই হওক বা মাটিৰ পট্টা দিয়াই হওক, এই দুইটাত আমি কাৰিকৰী সহযোগিতাক বাদ দি আমি আন কাম নকৰোঁ। এই ক্ষেত্ৰত সিদ্ধান্ত BTCয়ে ল'ব লাগিব। ৰাজ্য চৰকাৰৰ ইয়াত কোনো ভূমিকা নাই। 16টা বিভাগ ডিচিসকলক কেইটামান বিভাগ চাব দিয়া হৈছিলে। যোৱাকালি আমি ডিচিসকলক আমি অলৰেডি অৰ্ডাৰ দিছোঁ যে এতিয়াৰ পৰা ডিচিসকলে BTCৰ কাম কাজ নাচায়। 125th এমেণ্ডমেণ্ট মতে তাৰ ইলেকশ্যন হ'ব লাগিব, কিন্তু এমেণ্ডমেণ্টটো এতিয়াও পাছ হোৱা নাই। যেতিয়াই পাছ হ'ব তেতিয়াই অসমত যেনেকৈ পঞ্চায়তৰ ইলেকশ্যন হয়, VCDCৰো ইলেকশ্যন হ'ব লাগিব, কিন্তু সংসদত পাছ হোৱাৰ পিছত প্ৰমদ বড়ো ডাঙৰীয়া যিখিনি এপইণ্টমেণ্ট দিছিলে, কিছু ইলিগেল আছে, সেই ইলিগেলবিলাক কেঞ্চেল হ'ব, আকৌ আমি নতুন দিব।